जोंनोखा जे आंनि बिखाया गावलांगोन नों फोथायनांगोन मोजां मोनलायनाया नंखाय नङा दा खालामसना नों गिनो नाङा सम फैब्ला सानसे जाफुंथारगोन जोंनि लानाय रादाया अनजालि नोंखौ मोनाब्ला आं थैना थांगोन सना बुहुत जानानै लांफैथारगोन आं गोथैसालियाव संसार जागोन 당선이 준 사이에 영자 खुशी 어라이 सोमनाय हैथों अरंसे आंखौ बावगोनसे नामा नों सना Oh my darling आं नोंजोंनोखा
सोरखौबा लोगो मोनगौबा सोरबा आंजों